खुलुमबाय लोगोफोर दैलांजारि इउटुब चेनेलाव रफिन खनसे बरायहरबाय लोगोफोर दा जोंहा डिउटियाव थांसै लोगोफोरनो मामिखौ गारनानै दिनैनिफ्राय फार्स्ट डिउटि मामिखौ गारनानै थांसिगोन आरो दिनै दुखु मोनदों दिनैसो फार्स्ट गारनानै थांजेननाय नालाय फिसाजोखौ बाय मामिखौ बाय लाबाय जोंहा मामिखौ गालांसै लोगोफोर जोंहा दिनै मैथाजों नाजों फार्स्ट टाइम मैथा जानोसै दिनै मैथा रानजोबलायबाय दाख्लि लाबोनाय मैथाजों नाजों होनोसै नै थावा होखाबाय नाखौ एवनानै लागोनसै नै संख्रि हालदै फुना लागोनसां नै संख्रिजों हालदैजों फुना लाखाबाय आङो नाखौ नै नाखौ एवनानै लागासिनो लोगोफोर एवगासिनो नै नाखौ नाखौ एवनानै लाग्रोबाय नै नाखौ मोजां एवनानै लाग्रोखानोसै दाफोरनो मैथाजों नाजों लोगोफोर दिनै नै मैथायाबो दाख्लि लाबोनाय रानलायलायबाय फार्स्ट टाइम मैथा ओंखारनाय जानोसै आरो दा लोगोफोर ना एवगासिनो जाबायबो ना एवनाया जाबाय नै नाखौ थिखोना लागोनसै नै ना एवखांबाय दाना फानलुजों सामब्रामजों एसे एवनानै लानोसै मैथाखौ होसननानै लाखानोसै लोगोफोर मैथाखौ एवग्लिखांनानै नाखौ होसनसै आङो दै एसे होनानै एग्लिबाय आं एसे नै राननायखौ गेब्लेयाखिसै बारा दैल' होजानो गिनानै बानलु थाइसे होबाय आङो गोदौगासिनो लोगोफोर दा नाखौ होसनखानोसै आङो नाखौ होसनखाबाय नाखौ होसनखानानै दैबो एसे होखानोसै मोननाय बायदि मोनजासे होखाबाय आङो खोबहाबनोसै दै होनानै आमा दै होनानै खोबहाबबाय गाव गोदौबाय थाथोंसै नै लोगोफोर जोंहा ओंख्रिया गोदौगासिनो दैखौ एसे रानहोबावनानै खांनोसै नै जा गोथाव नुखाबाय नै लोगोफोर सामब्राम गुफुर होनोसै नै सामब्राम गुफुर होबाय मोदोमनायनि जेबो होआसै आङो खालि सामब्राम गुफुरल' होबाय एसे मोदोमनायनि मोनबायबो लोगोफोर दानिया नै मोनबायबो लोगोफोर ओंख्रिया जोंहा गोथाव नुबाय नै मोनबायबो दानिया बिदिबा जा
गोजोननाय थाबाय लोगोफोर नामा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोंनि चेनेलाव गोदान हाबफैदोंबा लाइक शेयार कमेन्ट बा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर जोंनि चेनेलखौ नामा ना